खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव बोथोरखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट होनो आवगायदों। नंगौ, बोथोरा दासान्दि जोबोद गिख्रंथाव महर लानो हमदों। रायजोनि गोबां दाब दाब जिल्ला आरो ओनसोलफोराव बोथोरा गिख्रंथाव महर लानो हमदों। बोथोर बिगियाना फोरमायनाय बायदिब्ला रायजोआव गोबां बिबांनि अखा आरो बारहुंखा फैनो हागौ आरो लोगोसे येलो एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। मख'जाथावदि साननैसो सिगां बारहुंखा मेलिसाया जामाइकायाव घन्टासेयाव 295 गोख्रैथिजों बारनानै गोबां न' बां आरो बिफां लाइफां सिफायनायजों लोगोसे 20 सुबुंनि जिउ खहा खालामलांदोंमोन। बेबायदिनो रायजोआवबो जायखिजाया समावनो गोबां बिबांनि अखा आरो बारहुंखा फैनो हागौ होनना सांग्रांथि रादाब फोसावदों बोथोर बिगियाना। बे समाव नोंथाङा गोजान लामा एबा बहाबाफोर हान्थिनो गोनां दंब्ला सांग्राङै हान्थिनाया रैखाथि जागोन, मानोना रायजोआव जायखिजाया समावनो गोबां बिबांनि अखाजों लोगोसे बारहुंखा फैनो हागौ होनना सांग्रांथि रादाब फोसावदों बोथोर बिगियाना। आरो बे समाव नोंथांनि ओनसोलाव बोथोरनि थासारिया माबायदि नोंथाङा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव बोथोरखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट होनो आवगायदों। नंगौ, बोथोरा दासान्दि जोबोद गिख्रंथाव महर लानो हमदों। रायजोनि गोबां दाब दाब जिल्ला आरो ओनसोलफोराव बोथोरा गिख्रंथाव महर लानो हमदों। बोथोर बिगियाना फोरमायनाय बायदिब्ला रायजोआव गोबां बिबांनि अखा आरो बारहुंखा फैनो हागौ आरो लोगोसे येलो एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। मख'जाथावदि साननैसो सिगां बारहुंखा मेलिसाया जामाइकायाव घन्टासेयाव 295 गोख्रैथिजों बारनानै गोबां न' बां आरो बिफां लाइफां सिफायनायजों लोगोसे 20 सुबुंनि जिउ खहा खालामलांदोंमोन। बेबायदिनो रायजोआवबो जायखिजाया समावनो गोबां बिबांनि अखा आरो बारहुंखा फैनो हागौ होनना सांग्रांथि रादाब फोसावदों बोथोर बिगियाना। बे समाव नोंथाङा गोजान लामा एबा बहाबाफोर हान्थिनो गोनां दंब्ला सांग्राङै हान्थिनाया रैखाथि जागोन, मानोना रायजोआव जायखिजाया समावनो गोबां बिबांनि अखाजों लोगोसे बारहुंखा फैनो हागौ होनना सांग्रांथि रादाब फोसावदों बोथोर बिगियाना। आरो बे समाव नोंथांनि ओनसोलाव बोथोरनि थासारिया माबायदि नोंथाङा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन।